मा खालामदों? मा खालामदोंसो होनदों? फनबो हरा खबरबो लाया गाहा आंखौ। सरि बाबा, आं नोंखौ खबर लायाबाबो जेरैबाबो अनखायोना। आं फरायनायाव जोबोद गोसो होथाबनानै दंमोन। ओमफ्राय मा बहा थांनो? एथ' मोजां देलायनानै ना सोरखौबा लोगो हमहैनो? मा नोंलाय? बहा थांथां आंनिबोसो मा नांगौ नोंलाय? मा नों आंखौ जावबाय? नों एसे सानना नायब्लानो हमदांनो हाखायो आंनि दुखुआ मा। बुंना मा जामारदों? आं माबोरै एडमिसन खालामनो हाबावगोन? जोंहा न'आव जेबो केपासिटियानो गैया। न'आव बिमा बुरै सासेल' दङ। हौ सेमेमसा गाखो दाखो एबार मोजां खिथा नोङो दालिया। माथासो बारा बिसास मोनाखिसै आङो। एथ नखल लानानैसो पास जानाय बायदि मोनथारबाय आं। I love you. I love you too. खर' गारसि मानसियानो जौ फाग्ला ड्राग्स फाग्ला।